हेलौ लोगोफोर, दिनैनि आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय, होनब्लासो मिथिगोन दि दिनैनि बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर फैदो दिनैनि गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो साया सायखं। लोगोफोर बेयो मोनसे हार्ट टाचिं बड' शर्ट मुभि। लोगोफोर नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। नैबे भिडिअनि कास्टिंआनो जादों गाला, माइनाव, बुमसु एन्ड टिमना रेना। लोगोफोर नैबे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों रिना बसुमतारी। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना दासिमबो बिथांमोननि बे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला बिथांमोननि दख'ना आरबि प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नैबे भिडिअखौ नायहैदो आरो नोंथांमोना दासिम बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै।